दिनैनि बिश्वनाथ आन्चलिक आइजो आफादनि लेंथुमनायाव दिनै दल पुर्णिमाजों लोगोसे बिश्वनाथ आन्चलिक गागि आफाद लाइमोन आफाद आरो आइजो आफाद सरजाबनानै अखंड जयग लादों दल पुर्णिमा। दिनै दल पुर्णिमाखौ जोङो गोबां मानसियानो गोबां खोथाजों रुजुयो। जेरैहाय जोंनि ब्रह्म धोरोम हिसाबै जोङो दल पुर्णिमाखौ जोङो बिफां लाइफांनि जे गोरलै गोरा बिलाइया सिरिनानै बोराय बिलाइया सिरिनानै गोरलै गोरलै रज'नाय खिलिनाय जोङो बेजों रुजुयो। जाहाथे मिथिंगा बिखायाव जाहाथे दिनै बिलाइ गोरलैजों बुंफबसिगोन आरो बेजों लोगोसे समायना रमायना जागोन मिथिंगाया। नाथाय गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरखौ नुदों जोङो रंखौ आबिरखौ मोखाङाव फुननानै गेलेनाय, नङा होमबा? बेबायदिनो गोबां जों रोखोमनि नुबोदों। खिन्थु जोंनि ब्रह्म धोरोमा जोङो बे हिसाबै जों बेखौ पालन खालामनाय जाया। जोंहा जाहैबाय मिथिंगाजों रुजुनानै जोङो बे दिनैनि जि हाबाफारिखौ जोङो लायो। बेनिखायनो जोंनि ब्रह्म धोरोम बिश्वनाथ आन्चलिकआ बोसोरफ्रोमबो जों बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय जोङो थांखि लादों। जेरै दिनैनि समाव जोङो गागि आफाद लाइमोन आफाद आइजो आफाद जे लोब लोब फैनानै बेयाव बाहागो लादों। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि ब्रह्म धोरोमनि जिहेथु बेबो मोनसे फालिनां मोनसे फोरबो, बियो जोंनि गेजेराव साफ्रोमबो ब्रह्म भक्तनि बिखायाव गोरबोआव हाबनानै दङ। बेखिनि खौनो आङो दिनैनि बिश्वनाथ आन्चलिक निफ्राय बेखौ फोरमायहरनाय जाबाय। बेसेबांसो भक्तफोरा बाहागो लादों? बेयाव गैयाबाबो जोङो दायो 250 जनसो मेक्सिमाम भक्त आइ बाबामोना बाहागो लादों। माबायदि मोजां जाफुंदों? मोजां जादों। मानोना जोंनि दिनै गोग्गाथाव बाथ्रा, गोग्गानानै जों बुंनो हायो जे साफ्रोमबो ब्रह्म भक्त आइ बाबामोनहानो बेयाव दान होदों। इसोरनि मुङाव बा धोरोमनि मुङाव बा इसोरखौ सिबिनायनि मुङाव साफ्रोमबो दान होदों। सोरबा गिहु होदों, सोरबा बेफोरबायदिनो प्रसादखौ होदों, सोरबा बिदिनो रां होदों। बेबायदिनो दिनैनि हाबाफारिया मोजाङै जाफुंदों। गिबि गिबियावनो परम ब्रह्म ज्योति स्वरूप गुरु आफानिसिम खुलुमनाय थाग्रोबाय। ओम पुर्ण ब्रह्म। दिनैनि बे दल पुर्णिमाजों लोब्बा लाफानानै जोंनि बिश्वनाथ एबा नदवार आन्चलिक ब्रह्म धोरोम आइजो आफादा दिनै जोंहा अखंड सानसेनि हाबाफारि लानाय जादों। बे अखंडखौ जोङो ओरैबायदि थांखिजों लानाय जादों जे जोङो जोंनि दिनैनि गासै आन्चलिक आफादा जाहाथे बे अखंडनि गेजेरजों आरो लोगोसे मुलुग सान्थि आरो आन्चलिकनि गासैबो बिबानगिरिजों लोगोसे गासै ब्रह्म भक्त आइ बाबामोनहा जाहाथे बे जैग'नि दारै गासै समावनो मोजाङै मोजां हाबाफोरखौ इसोरनि हाबाफोरखौ मोजाङैनो मावफुंलांनो हायो। बिनि थाखाय जोङो इसोरनिसिम जोङो गोजोन हास्थायनानै दिनैनि बे अखंड यज्ञखौ जोङो लानाय जादों। लोगोसे जोङो बे अखंडखौ जोङो देग्लायजों नैथि बोसोराव आगान होबाय बियो। आरो जों फैबाय थानाय समाव जेसेबां हागौ एसेबां जोङो बे हाबाफारिखौ जों लालांबाय थानो सानदों। फैगौ बोसोरावबो जों बेखौ लानायनि थांखि लानाय जाबाय। आरो जोङो फैगौ बोसोराव फिन आरो बे अखंडखौ जों लाफिननाय जासिगोन। दा जोङो बेखौनो फिन खेबसे हास्थायबावनानै जाहाथे जोङो पारमाटिक आरो बेबहारिक हाबाखौ जाहाथे मोजाङैनो मोजां जोङो साफ्रोमबो भक्त आइ बाबामोनहा मावलांनो हायो। बिनि थाखाय जों आन्चलिकनि जानानै दिनै बे अखंड हाबाफारिखौ जों लानाय जादों। थावनिया जाहैबाय जोंना बिश्वनाथ एबा नदवार आन्चलिक मन्दिर। बियो हाथिपुथि दावालि सेन्टाराव गोग्लैयो। बेहायनो जोङो बे हाबाफारिखौ दिनै जों लाफुंनाय जादों। आइजो सांग्रांथियाव जोङो बेखौनो बुंनो हायो जे जोङो गोबां जोंनि बे आइजो आफादा जोंना 2013 मायथाइयाव दाफुंजादोंमोन। बे 2013 मायथाइनिफ्राय दाफुंजानानै दिनैसिम जोंहा बे आफादा थांनानै दङ। गिबियाव जोंहा बे आफादाव आफादगिरि हिसाबै बिबान लाबोदोंमोन जयन्ती ब्रह्म आइया आरो नेहाथारि बिबानखौ लादोंमोन मुस्रिमा कामेस्वरी नार्जारी आइया। दा बिसोरनि दैदेनबोनाय बिसोरो 9 बोसोर दैदेनबोनायनि उनावहाय दिनै जोङो मोननो हादों। आं गाहाय नेहाथारि महरै आङो बिबानखौ मोननो हादों। दा आङो बिश्वनाथ एबा नदवार आन्चलिक
आइजो आफादनि बिबानगिरि गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौनो बुंनो सानदों जि दिनैनि मुगायाव जोङो मोनफ्रोमबो जिखुनु जायखिजाया हाबाफारियावनो जुदि जों आइजोफ्रा बिबान लानानै खामानि मावनांगौनि जोंहा गोबां गोनांथि दंथारसै। मानोना जोङो आइजो माहारिया मोनसे समाव गोदो गोदायनि मोनसे समाव जोंहा आइजो माहारिखौ खाबु होनाय जायामोन, नाथाय दायो जोंखौ आइजो माहारिखौनो जोङो खाबु होनायखौ जों मोननो हाबाय आरो बे हिसाबैनो दिनैनि आइजोफोराबो जोंहा गोजौ थाखोसिम मोनहैनो हाबाय आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय इयुन जोलैनि थाखायबो जों आइजो माहारिया गोबां हाबा मावनांगौ दं हिसाबै दिनैनि आइजो माहारियाबो मोनफ्रोमबो बिथिङावनो मोनफ्रोमबो हाबायावनो धोरोम बिथिङावबो गासैयावबो जोङो आइजो माहारिया मोजाङै गोख्रोङै बिबान लानानै जोंहा हाबा मावनांगौनि गोनांथि दङ। बे हिसाबैनो आङो खावलायो जोंनि मोनफ्रोमबो आइजो आफादानो जाहाथे बेफोरदिनो बिबान लानानै बयबो जाहाथे ओंखारबोयो। आनसलिक प्राइमारि जेरावबो बिबान लानानै जाहाथे जोंनि धोरोमनि आरो समाजनि नितिफोरखौ मानिनानै फालन खालामनानै जाहाथे मोजाङैनो दैदेनलाङो, सालायनो थाखाय ओंखारबोयो। आं बेखौ साफ्रोमबो आइजोखौ आङो खावलायो आरो फैबाय थानाय समाव जाहाथे इयुन जोलैनि थाखाय जोङो मोजाङै हाबा मावनानै जोङो गालांनो हायो, बेखौ आङो हास्थायनानै दिनैनि बे आइजो आफादखौबो आङो फिन खावलायनानै आङो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।